लोगोफोर नै इमारजेन्सि फैब्रबबाय आरोना जोंहानि बाबाया आरो दिनैबो जालायबाय जोङो दिनै माने नलबारियाव लाबोदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा इखौ आइसि रुमाव दोनबाय जोंहानि बाबाखौ जोङो बाय फैदो गासिबो फैदो आरोना साब्रैबो फैदो सासे फैनो हायासै गंनै सासेल' फैदो आरोना जों साब्रैनि भितराव गंनै सासेल' फैदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आइसि रुमाव एडमिट खालामबाय आरोना जों दा नेगासिनो लोगोफोर बियो माने फार्स्ट लांखालिमोन आरोना बेसे खरसा जागोन बेसे थांगोन आइसि रुमाव दोनबा होननानै बुजायदोंमोन आरोना बेयावनो नै आंबो दङमोन गुमैबो दङमोन आरोना जों सानैजों गुमैजों आंजों दंमोन थांनानै लेंहरदोंमोन आरोना जोंखौ एस्राहाय बुजायनानै होदों आरोना 3 days जाबाय आरोना माने जोंहा बाबाया लोमजानाया ओमफ्राय हामबाय आरोना बेनि माबाखौबो अपारेसन खालामबाय जिखिनि थारमाने हां थोनो मोननाय हार्टनि प्रब्लेम ओमफ्राय उनाव आरो दै जमा जादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा साफा खालामजोब्बाय दिनै गोसोखौ मोजां मोनबाय आरोना ओंखायनो आं माने ब्लग बानायबाय लोगोफोर माने बानायबाय आरोना दिनै गोबाव जाबाय सानथाम जाबाय आरोना ओमफ्राय दिनै टिचार्स होगोन ना होआ मिथिया ओमफ्राय दा जोङो जिरायनानै दं आरोना लोगोफोर ओंखामबो मोनजायाखै आरोना ओमफ्राय दा सोरांबाय माने जोंहानि आब'आ आबाखौ नायनानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जों दसे थानानै साहा लोंनो थांसिगोन आरो लोगोफोर माने ओरैबायसा प्रब्लेम जादों आरोना माने रावबोबो गैखाया नालाय माने आं बारे बारे बेखौ बुंफ्लांबाय थादों आरोना जोंहानि आब'जों आंजोंल' दङ लोगोफोर ओमफ्राय हस्पिटाला जाबाय नलबारियाव माबायाव साराथि हस्पिटालाव आरोना लोगोफोर प्राइभेटआनो ओमफ्राय जोङो दा आब'जों आंजों लाबोदों माने जोंहानि आब' गेदेरजों आंजों आरोना बांसिनानो आंथ' बाबुखौ गारनानै फैदों आरोना स्कुलाबो सानसे बन्द' थाबाय बेसारा गथ'आ ओमफ्राय आङो थेवब्लाबो दिनै थांनो होदो आरोना थाङो बे स्कुलाव थांनायालाय जेबो बिदि गाबखायाबो आरोना ओमफ्राय आं गोसोखौ बोरैबा मोनदों आरोना गथ'खौबो गारनानै फैदो आरो फैयाबाबो उपाय गैया सोर नायगोन आब'आबो बारा हास्लाबा रोंस्लाबा आरोना ओमफ्राय ओंखायनो आंनो लानानै फैदो आरोना लोगोफोर नै दाखालि हरजोंनो हर लाना फैदो बिदिनो जाखाबाय थादोंमोन आरोना जाबाबो आरो बांद्राय बिदि दै जमा जालायनाय जायाखैमोन ओमफ्राय दा बिदिनो नायबाय थादोंमोन पाठसालायाव नायदों मुसलपुर नायदो आरोना ओमफ्राय जोंहा खाथि जाला होननायावबो जाला मेडिकेलावबो नायदो ओमफ्राय मोजां मोनबाय आरोना खालामनो हानायखाय ओमफ्राय बिदिनो होनबाय जोंहानि नानिमोना बुंबाय नालाय एसेमान भिडिअ खालामनानै दोन देनाङो नायनो हागोन होननानै ओंखायनो दा आंबो एसे ब्लग बानायबाय आरोना लोगोफोर दा जों सिङावनो जिरायनानै दङ ओमफ्राय जोंहानि आंखौ सायाव दोनदो आरोना लोगोफोर सायाव दोनदो आइसि रुमावनो दोनदों बोरैबा नुखाथारबाय एकदम ओमफ्राय दिनै मोजां मोनबाय गोसोखौबो स्रां स्रांबाय आरोना लोगोफोर मिनिस्रालायबाय आङो हामनायखाय दा जों बाहेरायाव ओंखारबोदों आरोना लोगोफोर हार्टनि डाक्टरा ओरैबायसा मोजांमोन आरोना बेनि नायनाय बिजिर नायनाय बाथ्रा बुंनाय माने ओरैबायसा मोजां मोनदों आरोना जोङो डाक्टरखौ ओमफ्राय फैसाखौबो एसे खम लादों आरोना लोगोफोर जिखिनि थांनांगौमोन बेखिनि थाङासै आरोना थेवबो बुजायनो थांदों आरोना फैसाया थेवबो बिसोर डिसकाउन्टआव होदो आरोना लोगोफोर बुहुत मोजां मोनदों आरोना थांनानै बेयाव आंखौ गोजौआव लिंहरदोंमोन आरोना लोगोफोर बेयाव माने बाबाखौ दिनै रिलिज होगोन होनना बुंदोंमोन आरोना ओंखायनो माने आंखौ गोजौआव लिंहरदोंमोन ओमफ्राय एसेबो नायना फैबाय माने भितराव मानसिखौ देखाया आरोना लोगोफोर नायनो होआ आरो लिफ्टजों थांनो हायो आरोना ओमफ्राय आङो माने लिफ्टजों थांनो नांथाजानो गियो आरोना लोगोफोर ओंखायनो माने आं लिफ्टजों बिराद थांनो गियो थारमाने बोरैबा मोनो आरोना गेजेर ससेयाव बोरैबा गाखोनो बोरैबा मोनो आङो ओंखायनो माने गाखोनाय जायाखै आरोना लिफ्टजों लोगोफोर मिनिथावथावसो दे